खुलुमबाय। दिनै बेलासिनि रादाबाव नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे खौरांखौ जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। दिनै बेलासिनि गाहाय रादाबाव दङ। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोरा जथायै सुबुं आर'ज हाबाफारि लादों। सानजारि नोगोर सिमेन्सापुरियाव थानाय बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि मावखुलियाव बर' कसारी अनसाय गाव हायुंआरि खुंथायनि गाहाय खुंगिरि महेश्वर बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानायखौ गोख्रै हामफिननांगौनि थाखाय आनान गसाइनि सेराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोरा जथायै आलारि बाथि फोजोंनानै सुबुं आर'ज खालामदों। थाद'नाय गैयै अखा आरो दैबानानि जेंनाखौ नोजोर होनानै BTR सरकारा हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। हरखाब हेफाजाब लाहरनो थाखाय जानबुं अनजिमा 01142213300 आव कल खालामनानै एबा वाट्सएप नाम्बार 6901990989 आव मेसेज हरनो हागोन। फैगौ 24 घन्टानि गेजेराव मेघालय रायजोनि सुबुंफोरनि दावबायनायखौ होबथानाय जादों मानोना फैगौ 24 घन्टायाव जोबोद गोब्राब अखा हागोनखौ बोथोर बिफानआ मिथिहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला रासिया आरो इउक्रेननि गेजेराव सोलिगासिनो निउक्लियार बमजों दावहा। निउक्लियार बमजों गासै इउक्रेनखौ फोजोबस्रांनो जोबथा थांखि लाबाय रासियाया। BJP दैदेनगिरि जनाली नाथनि बुथारनाय केसजों सोमोन्दो थानाय आरोबाव सासे दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। BJP दैदेनगिरि जनाली नाथनि बुथारनाय केसजों सोमोन्दो थानाय आरोबाव सासे दायनिगिरिखौ पुलिसआ गवालपारानि माथियानिफ्राय हमबाय। बे हमजानाय दायनिगिरिखौ आजिबुल रहमान होननानै सिनायथिनो हादों। बे दायनिगिरिखौ बुथारनाय केसनि गुबै दायनिगिरि हासिनुर इस्लामनि जनाली नाथनि बुथारनाय केसआव सोमोन्दो दं होननानै फोरमायथिनानै होनायनि उनाव आजिबुर रहमान हमदों होननानै मिथिनो मोनदों।